बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै फुंनि 10 रिंगायाव गुवाहाटीनि खानापारायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव नेपाल हादरनिफ्राय गुवाहाटी डाउनटाउन मुलुगसोलोंसालियाव सोलोंथाइ लानो फैनाय उन्दै उन्दै मेथ्स बर' फरायसाफोरजों सावरायनाय जायो आरो बिमा बिफाफोरखौ बरायनाय जायो। बे बरायनाय आरो सावरायनाय समाव बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि कमलाकान्त मोसाहारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बारग'रांगिरि कबाराम सरगियारि आरो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लहित चन्द्र ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लायो। हिमा दास लाभलिना बरग'हायनि उनाव आसाम सरकारा गुबुन सासे इन्टारनेशनेल गेलेगिरिखौ DSP बिबानाव थिसननो थांखि लादों। बार्मिंगाम कमनवेल्थ गेम्स 2022 आव भारतनि लन बल्स हानजानि जानानै गेलेनायाव सनानि मेडेल देरहासार जानो हानाय आसामनि नयनमणि सइकियाखौ आसाम सरकारा DSP बिबानाव थिसननो थांखि लानाय जादों। चिरां जिल्लानि गंसे बर' नखराव सारअन्थाइ गावनायजों गोब्राब जखम जादों सानै सुबुङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर 1 नं उदालगुरि गामियाव सारअन्थाइ गावनायजों बिबै फिसौ सानैबो गोब्राब जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै अखा हाबाय थानाय समाव बिबै फिसौ सानैबो ओंखाम संग्रा खामसालियाव मैगं सायबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावो। गोब्राब जखम जानाय बिबैनि मुङा लावगि बसुमतारि आरो फिसौनि मुङा इसाक बसुमतारि। गोब्राब जखम जानाय बिबै फिसौखौ थुक्राझार देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोजौ फाहामथायनि थाखाय काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारि सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिनि बिबुंथि। रायजो मोननायाव रावबो बाजानाय गैया, नाथाय दानि थासारियाव जों रायजो नांगौ होननाय थासारि फैथ'वाखै। मोनसे गोरोबथा जादों, बे गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनावसो थासारिया मा जायो बिनि सायावसो सोनारसिगोन होनना बिटिआरनि गामि दानख' जानायनिख्रुइ हाबनाया बांसिन जागोन, बिनि सायाव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ होनना बुंथियो गबिन्द बसुमतारि बिथाङा। बलिउड सावथुननि फावगिरि बर' सावथुन मुलुगनि एक्टर, डिरेक्टर आरो प्रडिउसार राजनि बसुमतारिया सनमान गोनां बान्था मोननो हादों। क्रान्तिकारी महारानी दुर्गापति राष्ट्रीय नारी शक्ति सन्मान बान्था मोननो हादों राजनि बसुमतारिया। बे बान्थाखौ वर्ल्ड इन्डिजिनियास पिपल डे बिलासपुर छत्तीसगढ़आव मोनसे फारिलाइनि गेजेरजों होनाय जादोंमोन होनना बिथां रजनी बसुमतारिया गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों। गाव नुजाथि हैनो हायैलाय बे मान बान्थाखौ बिथांमोना बिथांनि न'आव फैना होफैयो। भारतनि फिसाया बुहुमनि 3थि धोनिसिन सुबुं जानो हायो। एसियानिफ्राय गिबि खेब बुहुमनि धोनिसिन सुबुंनि टप 3 आव जायगा मोननो हादों भारतनि गौतम आडानिया। ब्लुमबार्ग बिलियनारिस इन्डेक्सआ फोसावनाय बादिब्ला भारतनि गौतम आडानिया गासै 137.4 बिलियन डलारजों बुहुमनि 3थि धोनिसिन सुबुं जानो हायो। बुहुमनि धोनिसिन सुबुंनि फारिलाइयाव 251 बिलियन डलारजों इलन मास्कआ टप 1 आव आरो जेफ बेज'सआ 153 बिलियन डलारजों टप 2 आरो टप 3 आव भारतनि गौतम आडानिया दं। चिरां जिल्ला रनसायदाम आन्चलिक बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुखौ दाफुंबाय। रनसायदाम बनसु आन्चलिक दाफुंनायनि उनाव बनसुनि 4थि नेहाथारि धनजित वारिया फोरमायो दि बड'लेण्ड सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दं आरो बे 4थि खोलोबनि दावहायाव बयबो रायजो राजाफोरखौ गोख्रोङै बाहागो लानो थाखायबो खावलायो। लोगोसे बनसुखौ माखासे सुबुंफोरा BPFनि सोद्रोमाफोरासो दादों होनना बुंनायनि सायावबो बिथाङा बुङो दि बिथांमोना दासिमबो गोरोन्थि बुजिनायावनो दङ। बनसुनि माखासे सोद्रोमाफोरा मोनसे समाव राजखान्थिनि फोथाराव खामानि मावबोदोंमोनब्लाबो दिनै हारिनि खैफोदखौ नुनानै हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ हारिनि थाखाय हगारनो होननानै गोसो होना ओंखारबोनायखौ राजखान्थिजोंनो सालायजानाय गाज्रि मुं सोनो नागिरदोंब्ला बिथांमोननि गोरोन्थि। मानोना बनसुनि थांखिया राजखान्थिजों सालायजानो थाखाय नङा, आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनो थाखायसो होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।